गिबियावनो आंनि बयटु चेनेलाव बयखौबो बरायनाय थाहैबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअ लाबोनाया नोंथांमोननिसिम जाहैयो। दा जोङो choraikhola मार्केटआव मम' चावमिन जानो थांगासिनो आरो ना। दा नोंथांमोना नायदो, लकडाउनबो जाहैबाय आरो जोंथ' दा मोनजागोन ना मोनजायाफोर बुंनो हाला। जाहाथे थांगासिनो आरो ना, मोनजागोन ना मोनजाया गोसोआथ' जानो लुगैदोंमोन, नायलांबाय थादो आरो ना। फाइनालि दा जोङो नै मोननोसैयानो choraikhola मार्केटखौ। बुंनो हाला, दखानाथ' नै लामाफ्रावनो होलाजोब्बाय। थांगासिनो दं आरो र' मोनथारसै लोगोफोर, एसे दैज' हमबावदो नुसिगोन। राजबंसि बस्ति बारबायानो नै, बारबाय। लामायावनो दखानजोब, मा खालामबावनो, कर'नायानो जाबाय। choraikhola LP स्कुल एम इ स्कुलआ बेनो। फाइनालि दा जों नै मोनफैबाय। बाजाराथ' बन्द', लागाव बन्द'जोब दखानानो। अ माय गड, नै दखानानो बन्द'सो जों जानो नागिरनाया। होमबाबो जों मोनसे दखान दंबावो नायनो, बर'नि आरोना बेबो, गामिनिनो। मोनबायानो नै सासे लोगो मोनदों, खोमथा ब्रह्म, बिथाङा मम' लायनो थांबाय आरोना। दा मोनफैबाय जों नै फाइनालि। पुलिसफोरखौबो नायनांगौ जायोना, गिनांगौ। वारनिं होजालांदों जाहैदों, बिनि थाखायनो नायथिंदां। नाय, गारिफ्राबो एसे बिराद खम खारनायफ्रा, थांलाय फैलाया एसे खम जादों। फार्स्ट टाइम आरोना दिनै जों choraikhola मम' जानो फैनाया। फाइनालि दाथ' उफाय गैया, हाबनाय नायदिनि मोनजागोन ना मोनजाया। आं हाबबाय, नायदो नोंथांमोना मम'खौ माबायदि बानायो। बानायगासिनो मार, नाथाय बेयो अमानिसो। अमाथ' आं जाया, उफाय गैया, आंथ' अमा जायाना। अमानिसो बानायदों बियो। उफाय गैया, थेवबाबो नेनांसिगोन, आं चावमिनखौनो जानांसिगोन। दा नैबे सासे बिथाङा आंना फैफानाया, बिहा अमा जायो नालाय, बिहा मम'खौ मोनजाबाय नै, जाबायानो बियो। लागाव नायदो, आंहा चावमिन मोनजासिगोन एबार। मोनजाबायलै लोगोफोर नै।